ए दाउ फिसाखौ जानो होआखै ए इधर मत आ रे इधर मत आ मैंने इसके लिए पानी दिया था थोड़ा नंबर खोला करने यार बोलेगा इधर Ilai, dulu kan saya sih salah. Dulu kan saya mudlah berani. सानजौफुंनि होलायबाय लोगोफोर बिसोरनो आदार नै बिराद अख्रा गोजा होआबानो जाया बिराद डिस्टार्ब खालामफायो आंखौ इसोर साला मोजां जा बेनि आरो मासं ओंखारबोदों हयनि मोजां जाया दा बिसोरो Itu siapa ini nanti? Itu siapa? Mana sudah biklai? Daun bisa masih beden ya, ini rawan buah, kesra pra. Ada? Nih, anu unting jadi dong sih. Harus lanangan sini lagi pura, mas nongan. Ang beberapa ini layak nara mobile ke. Samprambo disturb खालामफैबाय थायो बिसोर सानखौ होआबानो जाया आदारखौनो मोजांखौनो जाया बिसोरो साला सौलायबाय थायो नै ओइ मासे गिनानै मुथिबा खारबाय आरो बे लोगोफोर माइरंखौनो जायो बिसोरो बे फिसा मासे दाउआ फैदो नै मा दाउ होनो बे फिसाखौ दा सौसिगोन दे बेखौ नै ओइलाय लेंग्रे मोजां जा ओइलाय होसोलायबाय थागोन दा बिसोरो केस्राफ्रा बोरै मानिया मथांखौ होसोना हरलायजोब्बाय केस्रा खालामबाय थायो बिसोरो साला ओइ फै दाब' लगा सौलाबाय थायो बिसोरो आरामनिफोर fai ah neng japai kalbu makana udah robo ya fai soita ar masalah ar mania ay khasya itu kerba ar khasya lah जा
नि लोगोफोर बेखौ जायो बिसोरो आं बेखौनो होयो आरोना बिसोरनो अननानै भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलावहाय मानो सौलायबाय थायो खेस्रा नोंसोरो नाया माय ओइ जमा जा दे फै रांखिनि नोंलाय माथो खालाय खारायथो फै नोंनिखौ जाफैनो होमबा फै बिसोरनो होआबानो जाया बापरे होआबानो जाया नै नों जाफागोन जाफाया नोङो महरखौ लगाया कार्ब हाबसिबाय नै बेखौ जाफायनो नाङाखै नोंसोर खारबो जलदि खारबो ओइलाय नों मानो खेस्रा नैबे ओरैनो होसोलायबाय थायो नोंसोरा सोर जाफैगोन नोंसोरा ओइलाय अ सौलायबाय थानायल' सौलायनोसो गारा बिसोरो मोजां जा टिंगा ब्लक आदा बेयावनो दङलै मा खालामनो नै दाना होआबानो खारा बिसोर आंनिफ्राय एकदम आंजों लोगोसे थाबाय थायो आरोना दाना होबाय दं आं दा बिसोरनो नुदों दा नै न'निनो आरोना बेहाय फिसिनाय न'निनो सानजौफुनि आदार नागिरफैदो आरोना दा आदार होआबा थानाय नङा बिसोरो एकदम डिस्टार्ब खालामबाय थायो भिडिअखौ कमेन्ट खालाम लोगोफोर चेनेलावहाय गोदानब्ला साबसक्राइब खालामना हो हायोब्ला आरो सेयार खालामना हो 8था दं आरोना गासै 12थामोन 12थानि माब्रैया साइडआवहाय थांबाय बिसोरो फैया आरोना बेयाव ओइलाय सौलायबायनो थायो दा बिसोरो थोद होलासो आं नोंसोरनो ओइ मासो होना हरजोब्बाय नै बिमाया ओइबे ओइ आथिं लेंग्राया बिमालै नायनो बासोयो बिसोरो खारबो दिंगा ब्लक मा खबर नोंहा दे फै ओइ फै बिदि जाफै ओइ नोंसोरबो जाफै नै खारबु खेस्राना हरबाय थाबायना इयो खेस्राया फैलाय फैनो फैनि फैदो जा दा डिस्टार्ब खालामफैनाङा आरो आंखौ
मोजां जानानै थां जल्दि गेलेहैथां बाहेरायावहाय। ओइलाय मानो होसोयोलै नोङो साला। गावबो मोजां जाया मालायखौबो जानो होआ साला बियो। गावबो मोजां जाया मालायखौबो मोजां जानो होआ नोङो हा। अरांखिनि साला। दिङा थांबाय नामा दिङा कमेन्ट खालाम। सोर सोर दङ आंनि भिडिअ'आवहाय आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोना अननानै कमेन्ट खालाम। थेंक इउ दिंगा भाई। खामानि मावबाय दं आं दा बेस्थ'थार औ। बेस्थ'बालाय दे होमबा जेबो नङा। ओइ सौलायबायानो थायो दा इसोरो बेस्रा। थेवबो आंनि थाखाय दसे सम टाइम होनायनि थाबाय दिंगा भाई। रायलायनो गोसो जागोनलाय। नोंथांमोनहा बेबायदि सापर्ट होब्लासो बेफोरबायदि लाइभ स्ट्रिमाव नोंसोरनो मोजां मोजां बुस्थुफोर देखायनो गोसो जायो आरोना नोंथांमोना सापर्ट खालामबासो। अके फंबाय दिङा। दे जेबो नङा नों दायो खामानियाव बेस्थ'बा जेब्ला सम मोनगोन अब्ला फैबानो जाबाय आरोना। गैलिया नै जाजोब्बाय साला हारामिफोरा। बाखोनायदो जा आरो जलदि खार। ओइ नोंसोर माथाव मा खारबो औवा बारि सिङाव हाबसोहैबाय नै। बेलाय होसोलायगोन बे लेंग्रिया होसोलायनायखौनो गारा बिसोरो साला। खेस्रा खेस्रा बिमासियानो लेंग्रियानो। ओइलाय सलायबाय थायो नै। गैला दा बेनिफ्राय मा जाबावनो नोंसोरलाय। आं लालिया आरो बाबाय आं। जा बे होनांगा जानानै खारदो है। गावनोल' होनाय बायदि रागा जोंबाय थायो बेले खेस्रा। ओइ मासेया मोसादों। जाखांनायखाय ओइ जाखांनायखाय देदलिफोरा। फेर फाथिलायदो नै देरदेफोरा जाखांनायखाय। होबावगोन आं नोंसोरनो र'। नों जे मा खाथि संनानै खिथानानै थांलाय संनायथों ओइ। जोला इसोरो माथाम माब्रै जागोनदां आरोना जोलाया बेसोरनि बेराफाथिबो थायोना बिसोरो। नांज्लायनो नागिरदो बिनानावदो।
सोर दङ? Siya nung ini pikir ka sa ngayon mas ini. Na yamay. Nerga ka na beda. Ibu. Kaganang sa dada ini ra ka niya. Nunglay. Tangkini. Tinggal coba nih. Coba guna apa dikte? Gila, gila, kata. Tinggal coba angka. Komen kalam logoफोर सोर दङ भिडिअखौ लाइक हो मेरे को डर था क्योंकि मैं इनको अच्छा नानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो चेनेलावहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो आं दायो बांद्राय सम लालिया मानो होनना बुङोब्ला आं दायो एसे बेस्थ' दङ आरोना एसेनो दसे दाना होनायावसो नोंथांमोन देखायदोंमोन आरोना स' आंनि बे लाइभ स्ट्रिम खालामनो हाय नोंथाय बेजोंनो आसा खालामबाय थायो आरोना नोंथांमोनखौ बेबायदिनो अरायबो लोगो मोनबाय थागोन आरो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन औवा बारियाव मा खालामनो बे खास्लाया मानसिया इनै हाबसोबाय स' थेंक इउ लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय आरो जायफ्रानोखि आंनि बे चेनेलावहाय गोदान नोंथांमोना अननानै भिडिअखौ साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो भिडिअखौ लाइक खालाम नङा होमबा कमेन्टबो खालामासै नोंथांमोना गोबाङानो नाथाय फैबाय आरो थांबाय आरोना फैबाय आरो थांबाय थेवबो जियानो जा हायो नोंथांमोना 1 मिनिट 2 मिनिटबाबो आंनो सम होबाय बिथांनि थाखाय साबायखर थाबाय दा आङो दसे सम गैथ'ला मानो होननानै बुङोब्ला आंहा एसे खामानि दङ आं ओइ नैबे उनथिंखालि नुदोंना ओइ नै दावराया बिसोरनो दसे सानजौफुंनि आदार होदोंमोन आङो एखेबारे आं आदार होआबानो बिथांमोना खारा आरोना नै आरो मानै जोंनिया फैलायदों नै बिसोरबो दानो फैगोन दा नै एखेबारे डिस्टार्ब खालामबाय थायो बिसोरबो बाय बाय आं दायो दोननोसै आरोना गाज्रि दामोनसै लोगोफोर दा बेलासियावहाय फिन लोगो मोनफिनगोन 6थासो बाजायावहाय आं 6थासो बाजायाव आरो फैफिननो नाजागोन आरो नोंथांमोननि सेरावहाय लाइभ स्ट्रिम खालामनो नाजागोन आंहा दिनै खामानिया बेस्थ'थार सम मोनाखै गाज्रि दामोनसै आरोना लोगोफोर सोर दङ नोंथांमोना बाय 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 हरदोरा गैला माथो बाय बाय हरला रावबो समा खैथा जाखो 3था जाथारनोसै आरोना आयौलाय लोगोफोर दे
आं दायो बेलासि 6टा बाजियावहा फैफिनगोन आरोना गाज्रि दामोनसै थेंक इउ स' माच अके बाय